आंना हले गालान फिसा थाल्लालै थेरा बेखाया गैया खुनु जायखौ बखिनांगौ बखिगोन बुंनांगौ बुंखागोन खिन्थु जोंनालाय आरो बर'ना बिदियानोसै हेलौ सार मेडाम आदै मादै फोदैमोन नोंथांमोनखौ फिन खेबसे आंनि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय सोरबा उन्दुना नायनाय सोरबा खिना नायनाय सोरबा गसंना नायनाय गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय गोसो गोरबोयै आरोखि दा मेन खोथायानो जाहैबाय जोंनि बर'नि लिडारफोरा लोरबां मिथिबायना माने आन्दाराव थाग्रा सोरबा सिएमआनो होन सोरबा प्राइम मिनिस्टारानो होन माने डिआर नाब्ला सारखौ माने बख'नो हाया जाहैदों आरोखि स' नैबे बाथ्राया खिन्थु नों आं बुंनाय बाथ्रा नङा खिन्थु जोंनि मानगोनां डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारियासो नैबे बाथ्राखौ फोलादों निउसनि गेजेरजों प्रेस मिटआव स' नोंथांमोना दसे क्लिप्सखौ नायना ला बिनि उनाव सावरायगोन गुवारै गोबाङानो बुंदों जे एग्रिमेन्ट जानायखौ बिथाङा गनांगौमोन खिन्थु एग्रिमेन्ट जाबानो सासे कनभिक्टेड मानसिखौ इजि दिहुननो हाया दिनै सोरबा प्राइम मिनिस्टारा बुंबाबो चिफ मिनिस्टारा बुंबाबो बिथांखौ हगारदो होनना बुंबाबो कर्टआ बेखौ मानिना बेनिखायनो नुबाय खोनाखाबाय बाथ्राया बेसां बिथोराव हाबना दङ स' सोरबा सिएम सोरबा पिएमआबो बख'नो हाया जोंना बर'ना मोनसे हुदा दंलै रायखुमानाय बर'जों बर'बा एकदमबारे मोसा गुबुनजोंबा दाउसा मिथिबायना माने गादबना दोननाय दोनजायो आरोखि स' ओमफ्राय गावनि फिल्डखौ गावनि माबाखौ माने मान मर्यादाखौल' लाखिनो आरो गावल' माने क्ल'ज एकदमबारे फ्रेन्ड जानो नागिरो आरोखि एसे आन्दो जाबानो आमुके एनेकाहे तेनेकाहे आपुरं एनेकाहे कइसे होननाय मोनसे हुदा थायो बर'ना गावनि फिल्डखौल' नागिरो मिथिबाय नै बिदिनो दा बांगाल हारसाफोरबा बिसोरनि लिडारफोरा खैजन साबैसेया माबायदि टाच खालामनो थांगौमोन खबर लाफा लाफा खालामगौमोन नङा होनबा दा डिआर नाब्ला सारजों सोरखौ नुदों नोंथांमोना सोरबा जोंनि गिदिरफोर मानसिफोरखौ टाच खालामनाय रायलायनाय सोरखौबा नुदोंना नोंथांमोना दा बिबानस बोसोनराखि जोंना ब्रादारमोनखौ जोङो नुदों बिथांमोना सप्तायाव सप्ता खबर लाहैबायानो थायो मिथिबाय खिन्थु हारसाया हारसाखादै सार मेडाममोन जायबा लिडारफोर सोरबा गिदिर गिदिर मानसिफ्राबो नायफ्लांबायनो हागौना नैबे भिडिअखौ खिन्थु गाज्रि मोनना लाब गैया हारसाया हारसाखा आरो बर'खौ जेब्लायबो बिसोरो मोजां मेगन मोजां नोजोरजों नाया होननानै आं डाइरेक्ट थांखिना बुंनो हायो खिन्थु नोंथांमोना मा सानो आं बेखौ मिथिया खिन्थु हारसाया हारसाखा हारसाया मालाबाबो बर'नि मोजां जानायखौ लुगैया आग्ला नोंथांमोना मोनसे खोथा आन्दाज खालामनो खालामाखै आलफाया बिसिना चिफ मिनिस्टारनावनो फन खालामनानै कल खालामनानै रायज्लायहरनो हायो जोंनि एनडिएफबि जोंनि हारि आफादफोरा बेबायदि हादोंमोन गोदो डाइरेक्ट फेस टु फेस कल खालामनानै रायज्लायहरनाय बिसिना सिएमजों सोरबा डिजिपिफोरजोंनो थारमाने डाइरेक्टनो रायज्लायहरनो हायो कल खालामनानै सोरबा फाग्ला जोंनि बर'फोरा लगे लगे थांनायाव लगे लगे जायगायावनो एरेस्ट खालामगौमोन नैबिदि रायज्लायबा बा बिसिना डाइरेक्ट कल खालामना रायज्लायो आरो होमबाबो जेबो खालामनो हाया नुबाय हारसाया माबायदि पावाराव दङ आरो हारसाबा नैबायदि जेलबो जानाय नङामोन खोमा आंनि आन्दाजाव आरोना नोंथांमोना फोथायोना फोथाया आं बेखौ मिथिया आंनि आन्दाजाव हारसाबा रन्जन दैमारि सारमोनाबो बेबायदि गोबावसिम माने जेल जानाय नङामोन आरोखि मिथिबाय बा डेन्जार पलिटिक्स बेसेबां भितराव हाबना दं नैबे बाथ्राखौ नोंथांमोना बुजिना लाखाबाय हयथ' आरो दा ससे क्लिप्सखौ नायना ला दसे उनाव जोङो सावरायगोन माने बिमा बिफा थैजोब्बाय बिसोरा दाबो एनायनि केस नांनानै दासिमबो न' फारसे फैफिननो मोनाखै स' क्लिप्सखौ खोनासं एनआइनि केसाव जोबनानै दोनजानाय बिथाङा बिफाया थैनाय समाव सारादुआव फैदोंमोन आरो बिमायाबो जोबोद बुरै अबस्थामोन जे आइ नोङो आं गनानै फैसान्दि थांनानै थाबाव गावनि बिमाखौ बुंनानै थांदोंमोन नाथाय दुखुनांथावना बिथाङा दिनै जेल गयै सिगाङावनो गावनि बिमायाबो जोबनानै थांबाय स' खोनाखाबाय नोंथांमोना बेनिफ्राय देरसिन आरो मा दुखु दंबावो जिउआव बिमा बिफाया खांदोंमोन फिसाखौ मोजां जाजानो मोजां नुलांनो थाखाय दा फिसालाखौनो मोजां कन्डिसनाव नुलांसै बिसिनि जिउआ आत्माया बेसेबां असान्थियाव थांखो गावनि बिमा बिफाखौनो बोगारनो मोनासै सानैखौबो बिफाखौ मोनासै बिमाखौबो मोनासै माबायदि आलायाथिनो थैनांखो बिनि बिमा बिफाया स' बेबोथ' बिनि फिसालायाबोथ' मोनसे बर' जाथिनि थाखायसो मोनसे बिग्रायारि माबा मोनसे हान्जायाव हाबदोंमोन नङा होमबा स' बेफोरखौनो दा जोंनि बर'नि टप टप लिडारफोरा जेबो बुजियालासिनो एनआइए केस नांना थानायफोरखौ जेबो सिफायना होनो हायाखै नङा होमबा स' होमबा बारा गोबाव बेक रायलायला बाथ्रायाथ' जेसेबां रायलायो बेसेबां
लावलांबाय थायो नङा होमबा जोबनो थाङा जोंना रन्जन दैमारि दियार नाब्ला सारा माला गगोन नैखौ रोखा बोसोन राखि जोंना ब्रादार आरो बिबास आदाया मोजाङै गुवारै सावरायना होदों नोंथांमोना खोनासंलांनो हागोन जायफा दासिमबो नुवाखै आरो नैबे भिडिअखौ दिनै बिनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायगोन जे बे केसा थांनाय 1995 नि केसमोन आरो बेखौ 2013 निफ्राय ट्रायेलाव सोलिबोगासिनो दङमोन जोंनि मानगोनां मानास सर'निया बिथां एडभकेटनि नाजानायावनो बे 11 बोसोर सेसन कर्टआव केसा खारथाय होबोजानाय मोनसे जाजमेन्टखौ मोननो हाबाय आरो बे जाजमेन्टआव दाय गैया होननानै फोसावबाय बिनि थाखाय जोङो जोंनि बारग' एनडिएफबि खौसेथि आफादनिफ्राय जानानै अनारेबल सेसन कर्टखौ जोङो साबायखर बावो लोगोसे मानास सर'निया एडभकेट बिथां सारखौबो जोङो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो गोनो गोथो रायजो राजानि गेजेराव नंगौ रायजो राजाफ्रा उदां अख्राङाव लुबैदों नाथाय माब्ला फैगोन बे गोनो गोथोआव दङ दा बिनि गेजेरावबो मोजां खबर दङ दा जि केसनि थाखाय रन्जन दैमारि सारा जोबथेसालियाव जोबथे जानानै दङ बे केसानो जाबाय सिबिआइनि क्रिमिनेल केस आरो बे केसखौ फार्स्ट ट्रेक कर्टआ एबा लवार कर्टआ लाइफ सेन्टेन्स फोसावदों बिनि उनाव जोङो बेखौ मानिनानै लानो हाया होननानै आरो जोङो हाइकर्टआव चेलेन्ज खालामदों हाइकर्टआबो थांनाय 2 बोसोरनि सिगां बे एखे जाजमेन्टखौ फोसावफिनदों जे लाइफ सेन्टेन्स फोसावफिनदों रन्जन दैमारि सारनि बेलायाव आरो बेखौबो जोङो मानिनानै गनायनानै लानो हाया होननानै सुप्रिम कर्टआव जोङो फाइट खालामफिनदों दा सुप्रिम कर्टआव फाइट खालामनानै केसखौ जोङो एडमिट खालामबोनो हाबाय 2 बोसोरनि सिगां बेनि उनावनो जों बेल पिटिशननि थाखाय एपिल खालामबोदों नाथाय मोननै डेट फेल जालांदों दिनैनिफ्राय लानानै दानथामनि सिगां जोङो मोनसे डेट मोनदोंमोन जे बोहैथि दाननि एबा नभेम्बरनि 20 तारिखआव रन्जन दैमारि सारनि सिबिआइ केसनि बेल हियारिं जागोन बे डेटखौ जोङो थांनाय 8 मासनि सिगाङाव जोङो मोनखानानै दङमोन आसा फारि लाखिदों जे सुक्रुबाराव मोजां फिथाइखौ एबा मोजां जाजखौ जों मोननो हागोन होननानै सारा मोजाङैनो दङ देहा लानानैबो मोजाङैनो दङ मेन्टेलिटि लानानैबो मोजाङैनो दङ नाथाय सारनि खुगानिफ्राय जों मोनसेल' बाथ्राखौ खोनायो गावनि उसुबिदानि थाखाय बे फंसेबो बाथ्रा बुङा नाथाय बर' रायजो राजाया बोरै दं बेखौसो जोंनियाव खबर लायो माबायदि जानानै दं बोरै सोलिदों बर'लेण्ड हालामा बर' रायजो राजाफ्रा बोरै दं सारनिफ्राय बेखौसो जोङो खुगानिफ्राय मोननो हायो आरो मोनसेल' एडभाइस होयो सारा जेब्लायबो बर' रायजो राजाफ्रा खौसेयै थाथों सान्थि आरो गोजोनै थाथों आंबो बेयाव मोजाङैनो दङ बे बाथ्राखौसो जोङो सारनि खुगानिफ्राय खोनायो आरो जों मेगनजों नुबोबाय थादों आं बांद्राय बुंनो दङबावो होननानै आं सानाखै मानोना जोंनि लोगो दि हारिमु बिथाङा स्पष्टयै खोन्थानानै होबाय खारन नाब्ला सारखौ बयबो गजानायखौ दिनै बर' हारिनि साफ्रोमबो सुबुंफ्रा हास्थायगासिनो दङ बेखौ बुजि मोननायखाय आं मैया मोनसे भिडिअ एंगारदोंमोन नाथाय गोबाङा बुजियाखै आरो मैया जों खोनानो मोनदों जे गबाय होननानै बहाबा बमाबो गावदों रंजादों रायजो राजाफ्रा आं ओमफ्राय फन हमख'नो हायि माने कलफोर फैदों जे रन्जन दैमारि सारा बा दियार नाब्ला सारा उदां जाबायनो बिदिहै आंनाव सोंहरगासिनो दङ नाथाय मैयानि जि पजिटिभ मोनसे जाजमेन्ट बेजों रन्जन सारा उदां जायाखै बिथाङा जोबथेसालियावनो दङ खारन बिथांखौ सिबिआइनि केसासो लाखिनानै दोनदों दिनै रन्जन दैमारि सारा जोबथेसालियाव थानांनायनि गुबै कारना जाहैबाय सिबिआइनि मोनसे केस दङ जाय केसखौ जोङो दिल्लीयाव सुप्रिम कर्टआव जुजिगासिनो दङ दा बे मोनफ्रोमबो रोखोमै जिखिनि मावनांगौ दङ बेखौ मावबाय थानाय जादों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि नाजानाय आरो लोगोसे डक्टर अनजलि दैमारिनि नाजानायाव गोबांथार माने मावनो गोनां खामानिफोरा मावजाबाय थादों आरो जों आसा खालामदों फैबाय थानाय समाव सुप्रिम कर्टआबो दियार नाब्लाजों लोगोसे जोंनि जायफोर दैदेनगिरि जोबथेसालियाव दङ जायफोरनि केसखौ जोङो सुप्रिम कर्टआव लांबाय बा खारथायगासिनो दङ बिनिफ्राय मोजां मोनसे पजिटिभ रिजाल्ट मोननानै उदां अख्राङाव फैगोन होननानै जोङो आसा खालामनानै दङ आरो बेखौनो दिनै जोङो बर' रायजो राजाफोरनो फोरमायहरनो नागिरो जे सानसेब्लाबो जोङो बा थाबैनो जोङो रन्जन दैमारि सारजों लोगोसे जोंनि दैदेनगिरिफोरखौ जोङो उदां अख्राङाव मोनगोन जों दिनै बेसेबांखिनि दावगानो हानायनि आन्दोआव गिबियावनो जोङो रायजो राजाफोरखौ साबायखर बावनांगोन बर' माहारिनि साफ्रोमबो रायजो राजाफोरा जोंखौ अनसायदों जों जेब्ला नांगौ जादों जों जेब्ला आखाइ फोलावदों जोंनि माने बिपदनि समाव जोंखौ सहाय खालामनो जों जेब्ला खावलायदों बर' रायजो राजाफोरा खुनु माबा मोनसे सन्देह लाखियाजासे जोंखौ सहाय खालामदों आरो बेबायदियै जोङो जोंनि केसफोरखौ फोजोबनो थाखाय खारथाय होबोनो हागासिनो दङ बेवहाय स्पेसियेलि आं गिबियावनो जोंनि बर' रायजो राजाफोरखौ दिनै साबायखर बावगोन दियार नाब्ला सारजों लोगोसे एनडिएफबिनि जेसेबांखिनि केसफोर दङ जों बे लेभेलहालागै लाबोनो हानाया गिबियावनो बर' रायजो राजाफोरनि गोबां अबदान दङ आरो बेनिफ्राय नों दा जि कुइसनखौ खालामदों दिनै आङो गावखौ माने
बुंनो हानाय बा बेखौ साबायखर बावनो हानाय बा सोरबा सहाय खालामनायखौ थेंक इउ होनो हानाय आं बे पजिशनाव गैया जेब्ला जोंनि जेंनाफोरा सुस्रांजागोन अब्ला बै जोंनि दैदेनगिरिफ्रानो जायफ्रा गोजौ मासियाव दङ बिथांमोनानो गावनि खुगाजों बिथांमोनखौ साबायखर बावगोन बेवहाय जोङो बे जिनिसखौ दोनथ'दों जोंगौ जोंखौ सहाय खालामदों सोरबाया खालामाखै बेखौ खिन्थु जों दिनैनि थारिखआव बुंनो हास्थायाखै जेब्ला जोङो उदां नखराव जोंनि दैदेनगिरिफोरखौ मोनगोन अब्ला बै समाव जोंनि दैदेनगिरिफ्रानो गावनि खुगाजों बुंगोन मानोना आं समाया जायफ्रा जोंखौ सहाय खालामदों बिथांमोनखौ थेंक इउ होनो जों समाया जोंनि दैदेनगिरिफ्रानो बिथांमोनखौ साबायखर बावगोन नाय बे मोजां मोनसे कुइसनखौ नोंथाङा सोंदों दिनै बर' हारिया बुहुमनि बिखानिफ्राय जोबलांनायनि लामायावमोन जोंनि जारिमिनखौ जों जेब्ला नायो अब्लानो बुजि मोनो मानि थाखाय बिएसएफआ जोनोम जानाय बिएसएफखौ सोर जोनोम होनायमोन मानि थाखाय बेखौ जोनोम होनो गोनां जानायमोन गेदेमा बिथां बिआर नाब्ला सारनि कनसेप्टआव साननायाव बे जिनिसा जोनोम मोन्दों आरो बे जोनोम मोननाय सानस्रिखौ लानानै बे गावनियाव लाखिबाय थायालाबानो जोंनि हारिनि गेजेराव बे खामानि मावदों यांफोरनि गेजेराव खामानि मावदों आरो हारिखौ रैखा होनो थाखाय जोङो मा बिबान लानांगौ दिनैनि तारिखआव डेम'क्रेसिनि लाइनजोंबो बै समाव नायदों बिनिफ्राय राजखान्थिनि नोजोरजोंबो नायदों जेजोंबो दिनै आसा नुवाखै उपाय गैया जोबनायाव माने बिएसएफखौ फर्म खालामनानै हाथियारनि दावाखौ बिथाङा होनो नागिरदों होनो गोनां बायद' जादों स' बिदों जाथिखौ बिथाङा मोजां मोनबोबाय बासायबोबाय गोबांथार जोंनि बिर जोहोलाव जोहोलावजोफ्रा बे थांखियाव हमथाबनानै गावनि बेसेन गोसा थै आरो जिउखौ बर' हारिनि थाखाय बावसोमलांबाय आरो बै समाव जेसेबांखिनि जुजिबोबाय बेजों जाथिया दिनैसिम आङो आफादा जोनोम जानायनि उनाव जोनोम मोननाय सासे बेक्ति आङो गावनि सिनायथिखौ लानानै हारिनि सिनायथिखौ लानानै गावनि राव गावनि गाननाय जोमनाय गावनि जानाय लोंनाय जोंनि आसार खान्थि गासैखौबो लानानै आं थांना थानो हाबाय बिनि गुबै कारना जाहैबाय बिआर नाब्ला सारनि नाजानायाव ज' जाथिया दिनै बै समाव अलखद थानाय समाव बिथाङा सहाय खालामबाय गावनि आलो गोजोन जिबनखौ नागारनानै जाथिनि थाखाय सुप्रिम सेक्रिफाइस खालामनो बिथांमोना ओंखारलांबाय बिथाङा नाजाबाय जाथिखौ बै समाव बासायबाय दिनै बै जाथिखौ बासायग्रा बेक्तिया दिनै जोबथेसालियाव दङ बियो अलखदाव दङ दिनै बेखौ सहाय खालामनांगौआ साफ्रोम बर' रायजो राजाफ्रा आरो आङो गमायनो गोजोनदों जों जेब्ला सावरायो जों जेब्ला नायफाफिनो जोङो थारैनो जों गोजोनो दिनै बर' रायजो राजाफ्रा बिथांखौ गोसो गोरबोजों सनमान होनानै मदद खालामगासिनो दङ आरो फैबाय थानाय समावबो बिथांनि जानानै बर' रायजो राजाफ्रा जेब्लाबो मदद खालामगोनखौ जोंहा 100% जोङो फोथायनो हायो आरो फोथायनानै जों दङ आरो बिब्दिनो जों खावलायबावगोन जिखिनि माने जोंनि माने समफोर फैगासिनो दङ बै समफोराव गोदो गिख्रंथाव समावनो जोंखौ जाहोनो नागाराखै बर' रायजो राजाफ्रा गोदो गिख्रंथाव समावनो जोंखौ सहाय खालामनो नागाराखै बे जोंनि ओनसोलाव थानाय गासै जाथि जनगोष्ठीफ्रा एबा नेपालिफोरा जोंखौ सहाय खालामदों सान्तालिफोरा जोंखौ सहाय खालामदों बांलादेश बायदियाव दिनै मुस्लिमफोरा जोंखौ सहाय खालामदों गोबां रोखोमनि सुबुंफोरा जोंखौ जोंनि बे दावहानि समाव सहाय खालामदों आरो दिनै बिथाङा अलखद समाव जोंखौ दिनै बर' हारिनि अनगायैबो गुबुनफ्राबो दिनै सहाय खालामदों मैयाबो गुबुन जाथिनि गोबां दैदेनगिरिफोरा बिथांखौ लोगो हमदों बिदिनो गोबाङा दिनै सहाय खालामगासिनो दङ आरो आं खावलायगोन फैबाय थानाय समाव साफ्रोमबो रायजो राजाफोरनि गेदेर अनसायनायखौ बिथां गेदेमानो नांबावगौ आरो बेखौ जोङो मोनलांबाय थागोन होननानै फोथायो अब्लासो जोंनि गेजेराव आरो 100% जौगानाया फैगोन अब्लासो जोंनि गेजेराव माने रायजोआ लुबैनाय हान्थिया फैगोन खारन दिनै जों नुदों मोनसे दुखुनांथावना जाथाय दाख्लै बारलांबाय एनआइएनि केसाव जोबनानै दोनजानाय जोंनि दावहारु लोगो आं नामखौ एक्जेक्टलि बिथांखौ बुंनो हानाय नंलिया बिफाया थैनाय समाव सारादुआव फैदोंमोन आरो बिमायाबो जोबोद बुरै अबस्थामोन बिथाङा गावनि गोसो सिंजोंबो इसोरनियाव आर'ज गाबदों जे आइ नोङो आं गनानै फैसान्दि थांनानै थाबाव होननानै बिथाङा बेबायदि मोनसे आर'जजों फैदोंमोन आरो गावनि बिमाखौ बुंनानै थांदोंमोन नाथाय दुखुनांथावना बिथाङा दिनै जेल गयै सिगाङावनो गावनि बिमायाबो जोबनानै थांबाय बे बुहुमखौ नागारलांबाय बेबायदि गोबांथार दुखुनांथावना माने जाथायफोरा जोंनि गेजेराव दङ जारिमिनफोरा बारलांबाय थादों बेबायदि जारिमिनफोरा थायोब्ला जोंनि गेजेराव कमप्लिट पिसआ फैया कमप्लिट गोजोननाया फैया बेवहायनो 100% सान्थिया फैनांगौब्ला मानगोनां इण्डियानि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा जिबायदि बाथ्राखौ जोंनि गेजेराव बुंदों जि सान्थिखौ फैगोनखौ बिथाङा आसा खालामनानै खोथा बुंदों अब्ला बे फैनांगौब्ला जेलनिफ्रा साफ्रोमबो उदां जायोबा बेयो फैगोन आरो बेखौ बिथांमोना जोंनि दैदेनगिरिफ्रा जायफ्रा दिनै सोरखाराव दङ जायफ्रा जोंखौ सहाय खालामबाय थादों बिथांमोना जोंनो बे गोजोननायखौ होफैनो थाखाय दिनै सानहर खामानि मावदों आं बेखौ गोसो सिंनिफ्राय बिथांमोनखौ साबायखर बावो